खुलुमबाय बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो। मानास माहारियारि हाग्रामानि आइबिआव एबसुनि आफादगिरि दिपेन बर'नि मेल सामलायनाय आरो एबसुनि हांख्रायनाय बायदियै बिटिआरनि गासै सागानगिरिफोरा खौसे जानानै सावरायलायदों। मख'नो गोनांदि बिटिआर गोरोबथानि उनाव माखासे राजखान्थि खैसारनि थाखाय बिटिआर गोरोबथानि सागानगिरिफोरा गुबुन गुबुन लामाजों आगान होदोंमोनब्लाबो दा खौसेथियै बिटिआरनि दफाफोरखौ मावफुंनांगौनि थाखाय सावरायनाय जायो। बे हाबाफारियाव फारियै एबसुनि आफादगिरि दिपेन बर', बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर', बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारी, आसामनि मन्त्रि इउजि ब्रह्म, बिटिसिनि इएम रन्जित बसुमतारी एबा बिआर फेरेंगा, एनडिएबिनि बारग' आफादगिरि धीरेन बर', एनडिएबि-आरनि बारग' गाहाय नेहाथारि बि अनजालु आरो इउपिपिएल हान्जानि गासैबो एमएलए, एमसिएलए, बि सावरायगोरा आरो गोबां दैदेनगिरि बिथांमोना खौसेयै बाहागो लानानै बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ आबुङै मावफुंनो थाखाय सावरायलायो। बे सावरायनायाव गुबैयै सावरायजायो बिटिआर गोरोबथानि दफा बायदियै सिमा बारायनाय, एनडिएबिनि केसफोरखौ फोजोबस्रांनाय, एनडिएबिनि सोद्रोमाफोरा सरकारनि अनसुंथाइ मोननांगौनि सायाव, बड'लेण्ड सोमावसारनायाव मुंख्लं जानाय नखरनो सरकारनि राङारि अनसुंथाइ होनांगौनि सायाव, एनडिएबिनि गासै जोबथेसालियाव थानाय मावथिफोरखौ उदां खालामनाय, कार्बि आंलंनि बर'फोरनि सायाव, बिकेडब्लिउएसि मावनो गोनां हाबाफोरनि सायाव, सरकारि नङै फरायसालिखौ सरकारि खालामनांगौनि सायाव, बिटिआर गोरोबथानि गेजेरजों मोननो हानाय मोनफ्रोमबो फसंथानफोरखौ मावफुंनो थाखाय। बे सावरायनायनि गेजेरजों बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ आबुं मावफुंनो थाखाय खौसेयै खामानि मावगासिनो थागोन होननानैबो बिथांमोना फोरमायथिदों। कर'ना जिउसानि थासारिखौ नोजोर होनानै सोरखारा गासै आनजादफोरखौ खुंफुंनायखौ दोनथ'नाय जादोंमोन। नाथाय दा मिथिनो मोननाय बायदिब्ला रायजोआव कर'ना जिउसानि थासारिया मोजां हालोदाव फैयोब्लानो 12 साननि गेजेरावनो मेट्रिक आनजाद आरो हायार सेकेन्डारि आनजादखौ आसामनि गोदान सोरखारा खुंफुंनो थियारि लागोन। बे बाथ्राखौ आसामनि गोदान सोलोंथाइ बिफाननि मन्त्रि ड रन्जन पेगु बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायथिदों। मख'नो गोनांदि रायजोआव कर'ना जिउसानि थासारिया मोजां हालोदाव फैफिनब्लानो थामहिनबा सावस्रि बिफाननिफ्राय ग्रीन सिगनेल मोनब्लानो 15 साननि उनावनो थाग थियारि खालामनानै फोसावना होनाय जागोन आरो 12 साननि गेजेरावनो मेट्रिक आरो हायार सेकेन्डारि आनजादखौ खुंफुंनाय जागोन होननानै मिन्थिहोयो। सोलोंथाइ मन्त्रि बिथाङा मिन्थिहोबावो दि 12 साननि गेजेराव खुंफुंनाय जागोनब्लाबो मेट्रिक आरो हायार सेकेन्डारि आनजाद लिरगिरि फरायसाफोरा गावबा गावनि फरायनाय गांथाम साबजेक्टनि आनजाद लिरब्लानो जागोन होननानै। हादरजों लोगोसे रायजो नाङैनो साग्लोबसारनाय कर'ना भाइरासनि समावबो गावनि जिउखौ बावसोमथाबनानै खौरां बुथुमबायग्रा बिथांमोननो बिटिसिनि मावफुंगिरि सोद्रोमा दावबायसा बर'आ मैया थांनाय रबिबाराव क'क्राझार प्रेस क्लाबाव गुबुन गुबुन बिफाननि सा 25निबो बांसिन खौरांगिरिफोरनो कर'नाजों दावहा नांनो हेन्ड वाश, सेनिटाइजार आरो मास्क राननानै होयो। लोगोसे साफ्रोमबो बिटिआर ओनसोलनि सुबुंफोरखौ सांग्रांथियै थानो खावलायो। बेजों लोगोसे सोरखारा होनाय आयेन आब्रुथिखौ मानिनानै सोलिनो बयखौबो खावलायो। दानिया फैबावदो आसामनि बारग' गिबि मन्त्रि सर्बानन्द सन'वाल बिथाङा थांनाय 2019 मायथाइयाव दिसपुर सुपार मार्केटनि फ्लाइअभारखौ लुफुंनायनि अन्थाइ खुन्थिया गायसंना होदोंमोन। बेखौ बिथा खालामनानै आसामनि गोदान गिबि मन्त्रि ड हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा मैया थांनाय रबिबारखालि पिडब्लिउडिनि बिबानाव थानाय बिथांमोनखौ लानानै सावराय जथुमा खुंफुङो। बे सावराय मेलनि गेजेरजों दिसपुर सुपार मार्केटनि फ्लाइअभारखौ फैगौ 30 सेप्तेम्बरनि गेजेरावनो लुफुंनांगौनि खामानिखौ गोख्रों मावफुंनो होनाय जायो। बे बाथ्राखौ आसामनि गिबि मन्त्रि ड हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा टुइटार एकाउन्टनि गेजेरजोंबो फोरमायदों। मख'नो गोनांदि आसाम सोरखारा बे फ्लाइअभार लुफुंनायनि खरसानि थाखाय 127.20 कौटि रां थिखाना होनाय जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला गुवाहाटी नोगोरमानि मादावनो बे फ्लाइअभारआ गोलावसिन जागोन। आरोबाव फैबावदो हादराव कर'ना बेरामनि साग्लोबसारनायखौ नोजोर होनानै आसाम सोरखारा गोदानै एसअपि फोसावनाय लोगो लोगोनो नेमखान्थिफोरखौ मानिनानै मैया थांनाय फुंनि
10 रिंगायावनो गासै बेफार फालांगि गलादारफोरा गावनि दखानफोरखौ बन्द खालामनायखौ नुनो मोन्दों। थिग बिब्दिनो गुबुन गुबुन जायगायाव गोदानै फोसावनाय कभिडनि नेमखान्थिखौ मानिनाय बायदिनो अदालगुरि बेरगावआवबो नेमखान्थिखौ मानिनानै बन्द फालिदों। दासिमाव खौरां मोननाय बायदिब्ला अदालगुरि बेरगाव ओनसोलाव कभिड-19 नि गोसारनाया गोबाङै जायाखैब्लाबो अदालगुरि जिल्लायाव दासिम गासै 1221 साखौ पजिटिभ मोननो हाबाय। बेनिनो सा 23 सुबुंनि जिउ खहा जाबाय होननानै खौरां मोननाय जादों। दानिया फैदो गुबुन खौराङाव। चिरां जिल्लानि सिङाव 35 बोसोर रायजो जाबोनाय थुख्रि बस्ति गामिनि सुबुंफोरा लोंनाय दैनि जेंनायाव गोग्लैनानै दङ। मिन्थिनो मोननाय बायदिब्ला भुटान हादोरनिफ्राय बोहैबोनाय मैला दैखौ लोंनानै जिउ खुंनो गोनां जादों। गामिनि सुबुंफोरा खौराङाव फोरमायथिनाय बायदिब्ला 2 किल'मिटार जानथायाव थानाय भुटान हादरनि आर्मि वेलफेयार प्रजेक्ट कारखानानिफ्राय 10 बोसोरनिफ्रायनो गिथावना केमिकेल गोनां गाज्रि मुवाखौ कम्पानिया बे दैजोंनो फोजावहरो, जायनि थाखायनो दैया मैला जादों होननानै फोरमायथिदों।